बेफोर बेसलेस बे जयन्त बसुमतारियालाय मा बुंनो रोंगौ मा रायलायनो रोंगौ बेलाय खामानि गैयै सासे केन्डिडेट बे बेसलेस केन्डिडेट बबे अख्रां बबे हा माखौ रायखांदों बेलाय फैथों फैगौ जुनाव 4 तारिखआव जे काउन्टिं जागोन एदिनखालि बिथाङा नायथों अख्राङा मा हाया मा एदिनखालि जों देखायगोन बिपिएफ दोलोआ बे बिटिसिखौ बिपिएफआ लाबोयाखैबा सोरथो लाबोआ सोर फाग्लानि मा चन्दन ब्रह्म बेलाय गावखौ गाव बहा दं गावखौ सोंग्रोथों बियो गावनाव बेखौ रायजोनाव सोंनाङा नों आंनाव सोंनांगौ दरखार गैया गावनाव गाव सोंथों बियो बिटिसिआ मा सोर लाबोआ बिटिसिखौ सोर लाबोआ सोर दोलोआ लाबोआ बबे माबाया लाबोआ सोर सालाया बिटिसिखौ गावनाव सोंथों बे बिथाङा धन्यबाद जासिग्रोबाय आरो जोबोद गोजोननाय दिनै आं दिनै जाहारबारि प्राइमारि सिङाव थानाय दिदोमगुरि गामियाव फैदों आरो बे गामियाव फैनानै आङो दिनै गावखौनो गाव ओरैबायदि मोनसे गोजोननाय आरो खुसि मोनदों बे गामियाव 19 घरसो दङ 19 घराव दिनै जोंनि बिपिएफ दोलो हाग्रामा सार दैदेननाय दोलो बे दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोननि गामिनि रायजो राजाफ्रा दलै नोगोरै ओंखारनानै गामि हलैनो बुंजायो गामि हलैनो दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव जइन जाफैबाय आरो बे जइन हाबाफारियाव बिथांनि गावबुरायानो रोखा बुंखाबाय जिहेतु जोंनि गामिया खुब गोग्लैसोनानै थानाय मोनसे बे गामियाव बिसोरो इउपिपिएल दोलोआ जोंनि गामियाव फैनानै खुनु मोनसे मोजां माबा मोनसे मोजां गावसिनि दोलोनि बा माबा मोनसे मोजांखौ बिसोर दिनै होनो गोसो गैया बा सरकारि भाबै अनसुंथाइ जे मोननांगौ बेफोरखौ होनो गोसो गैया जायनि फलाव जों दिनै दुखु मोननानै बे इउपिपिएल दोलोखौ नागारनानै जों दिनै बिपिएफ दोलोआव हाबफैबाय होननानै बिसोर प्रसार खालामबाय दिनै जोंनि गेजेराव बिपिएफआ देरहागोना अख्रां गोजौआवसो न' लुनाय होननानै जयन्त बसुमतारिया बुंदों बेफोर बेसलेस बे जयन्त बसुमतारियालाय मा बुंनो रोंगौ मा रायलायनो रोंगौ बेलाय खामानि गैयै सासे केन्डिडेट बे बेसलेस केन्डिडेट बबे अख्रां बबे हा माखौ रायखांदों बेलाय फैथों फैगौ जुनाव 4 तारिखआव जे काउन्टिं जागोन एदिनखालि बिथाङा नायथों अख्राङा मा हाया मा एदिनखालि जों देखायगोन बिपिएफ दोलोआ बारग' बिटिसिनि चन्दन ब्रह्मआ बुंदों जे बिटिसिखौ बिपिएफआ लाबोआखै बिनि सायाव मा बुंगोन बेफोर कुइसन नामा बे बिटिसिखौ बिपिएफआ लाबोयाखैबा सोरथो लाबोआ सोर फाग्लानि मा चन्दन ब्रह्म बेलाय गावखौ गाव बहा दं गावखौ सोंग्रोथों बियो गावनाव बेखौ रायजोनाव सोंनाङा नों आंनाव सोंनांगौ दरखार गैया गावनाव गाव सोंथों बियो बिटिसिआ मा सोर लाबोआ बिटिसिखौ सोर लाबोआ सोर दोलोआ लाबोआ बबे माबाया लाबोआ सोर सालाया बिटिसिखौ गावनाव सोंथों बे बिथाङा बेफोरखौ सोंनाङा खामानि गैया बेफोर